Life is a struggle. It is a struggle to be better than what I was yesterday. लोगोफोर, जिउआ मोनसे जुजिनाय। बियो जुजिनाय जे आङो मैयानिफ्राय साबसिन जानो बोलो होनायनि मोनसे जुजिनाय। बेनिखायनो जिउखौ जों माब्लाबाबो जुजिनाय गैया बेखौ हास्थायनो नाङा, मानोना जिउआनो जुजिनायखा। आरो सोरजिगिरि इसोर जाय जोंखौ सोरजिदों, बेबो जोंखौ जेब्लायबो साबसिन जाजानो लुबैदों। आरो जेब्ला मानसिया साबसिन जानो हास्थायो, बेयो थारैनो जुजिनांगोन। बेनिखायनो गावबा गावनि जिउआ जुजिनांगौ गैयै जों बेखौ हास्थायनो नाङा। नाथाय जे हा जुजिनांगौआव जों जुजियोब्ला जोङो जोंनि जिउआव एबा जोंनि समाजावहाय जोङो मोनसे मोजांसिन सोलायनायाव आगान सुरहोनो हागोन। बे जुजिनायखौ जोङो सायख'नानै लानो हानांगौ। दा लोगोफोर, जुजिनाया जों मोननै दिगाव खालामनो हायो। मोनसेया जाहैबाय पार्सनेल, गावारि जुजिनाय, जाहाथे गाव मोजां जायो। ओमफ्राय गुबुन मोनसेया समाजारिनि थाखाय एबा समाजारि जुजिनाय, समाजनि थाखाय जुजिनाय, जाहाथे समाजा मोजां जायो। दा गावारि जुजिनायावहाय जोङो मा मा बिथिङाव गोसो होनो हायो? मोनसेया जाहैबाय जोङो गावनि जे गाज्रि आखुफोर, बिनिफ्राय बाहेरायाव फैनो थाखाय जुजिनाय। जों जेब्ला मोजां आखुनि जागोन, समाजानो सोलायगोन, जोंनि न'खर सोलायगोन, जोंनि समाजबो सोलायफागोन। बेजों लोगोसे मोनसे सोरजिलु खामानि मावनाय, बिजनेस एबा क्रियेटिभ आर्ट, साख्रि मावनाय, साख्रि होसोनाय सेंग्राफोरनि थाखाय बेफोरबो मोनसे जुजिनाय। दानिया समाजारि दिगाव जों मा मावनो हायो? मोनसेया जादों जोङो ससियेल जास्टिसनि थाखाय खामानि मावनो हायो। जोङो जेब्लायबो आरो जेरावबो जायो, बियो जोंनि ओनसोलावल' नङा, जे जायफोरा जेबो मोना बिसोरो जेबो मोना, जेब्लायबो मोना। जायफोरा मोनो बिसोर मोनबाय थायो। दा बेफोरबायदि खामानिखौ जोङो मावनो हायो, जाहाथे गोरिबफोराबो जे मोनथाय दं बिसोरहा, बेखौ बिसोरो मोननो हायो। बिनि थाखाय जोङो खामानि मावनो हायो। मोनसेया जाहैबाय आरोबाव एनभाइरनमेन्टेल प्रटेकसन, जोंनि आबहावाखौ रैखाथि खालामनाय। जों बयनोबो जौगानाय नांगौ। बेनो जेब्ला जों जौगानायखौ गोसोआव होयो एबा सानो, जोङो इन्डास्ट्रियालाइजेसन, फेक्टरि बेफोरखौल' ना कारखानाफोरखौल' गोसोआव फैयो। नाथाय आं सानो पलुटिं इन्डास्ट्रिसफोरखौ गारनानै, जाय इन्डास्ट्रिफ्रा पलुसन खालामो बेफोरखौ गारनानै ग्रिन डेभेलपमेन्टनि फारसे जोङो आगान सुरोब्ला बेयावबो जौगानाय दं होननानै आं सानो। स' बेफोरनि थाखायबो जोङो खामानि मावनो हायो। आरो मोनसेबावा जाहैबाय ससियेल आवेरनेस। जोंनि ओनसोलावहाय गोबां खामानिफोर मावनाय जायो एबा गोबां गाज्रि खामानि जायो। बेफोरखौ जों माबोरै होबथानो हायो, बेफोरनि आवेरनेस जोङो जोंनि ओनसोलावनो एबा जोंनि गामियाव जोङो लाबोनो हायो। दा बेफोरबो लाइफनि मोनफा मोनफा स्ट्रागोल। जों स्ट्रागोल खालामनांगौ बेफोर अबजेक्टिभखौहाय मोनफुंनोब्ला। लोगोफोर, बेनिखायनो जों माखौ एबा मानि थाखाय जुजिगोन, जों बेखौ थि खालामनानै लानि। नङाब्ला जोङो दोहौआवनो गोजावगोन, ओमफ्राय गोमालांगोन।